खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 आगस्ट, समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबां खस्थ'नि गेजेरजों मोननाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। बृष राशि, रांखावरि आरजिना लानो थाखाय मोजां सान। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। मिथुन राशि, सोरजोंबा सुथुर जालायना थानाय दंब्ला गोरोबज्लायफिननो हागोन। मोजां सान। कर्कट राशि, नोंथांनि थाखानाय रांखावरिया खहा जानो हागौ। गोबां जेंना नुजाथिगोन। सिंह राशि, समाजनि हाबा मावनो बिबान मोनगोन। दसे समबो ओरैनो थानो सम मोननाय नङा। कन्या राशि, गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय थांखिया जाफुंसारगोन। बयजोंबो मान होजागोन। तुला राशि, नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गावनि गोरोन्थिनि थाखाय गोसोआव गिखांनाय फैगोन। वृश्चिक राशि, माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। धनु राशि, गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ। दुखुजोंनो गोसोआ खामग्लिलांगोन। मकर राशि, न'खराव गोदान आलासि फैगोननि आसा दं। गोजोन खुसि सम बारहोनो हागोन। कुम्भ राशि, नोंथांनि जाफुंसारनायावनो बिफानि सुखु फैगोन। न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। मीन राशि, थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव खाजानो गिनाय सोमजिगोन। उसु खुथुजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।